खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आसाम आयेन आफादनि बावैसो गोदानै सायख'जानाय एमएलएफोरनि थाखाय साननैनि ट्रेनिं होनाय हाबाफारि जागोन। फैगौ 4 आरो 5 जुलाइआव साननैनि हाबाफारिजों आसाम आयेन आफादनि लांगोनायाव थानाय गपिनाथ बरदलै भवननि न'ब्लाङाव बे ट्रेनिंनि हाबाफारिया खुंजागोन। बे हाबाफारियाव गोदान एमएलएफोरजों लोगोसे गोजाम एमएलएफोराबो ट्रेनिंआव थानो हागोन। आसाम आयेन आफादनि नेमखान्थि आरो बिलनि सोमोन्दै बे ट्रेनिंखौ होनाय जागोन। बे खौरांखौ फोसावनानै होदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ। खनसेयैनो बिफा फिसाज्लानि अबथिरायै जिउ खहा। सानदुबिनि राजापारा मुंनि ओनसोलाव फांसे गेदेर दंफाङा गुबुनानै गोग्लैसिननायनि जाहोनाव कार्तिक राभा आरो बिथांनिनो 8 बोसोर बैसोनि उन्दै फिसाज्ला भृगुमनि राभाया अबथिरायै जिउ खहा जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बिफा फिसाज्ला स्कुटिजों बिब'नि न' फारसे थांबाय थानाय समावनो लामा सेरनि फांसे गेदेर दंफाङा गोग्लैसिननानै होसिननायनि जाहोनाव बे दुखुनांथाव जाथाया जायो। जाथायनि बागै उननि समाव खौरांखौ मोननानै पलासबारि पुलिस बिफाना जाथाय जानाय जायगायाव सहैनानै बिफा फिसाज्ला सानैनिबो गोथै देहाखौ बोखांनानै नायबिजिरनायखौ जागायजेनो। 1.2 कौटि रांल' नङा खमैबो 34.33 कौटि रां जाख्ल'नायनि दायाव ऋषिराज बरकतगियाखौ खादों अरुणाचल प्रदेशनि पुलिसआ। खौरां मोननाय बादिब्ला नाहरलगुन पुलिसनि एसपि नीलम नेगाया फोरमायथिदों दि बे कौटि रां जाख्ल'ग्रा ऋषिराज बरकतगियाया नंखाय सोरखारि फोरमान बिलाइ बानायनाय आरो गोजौ थाखोनि मावख'गिरि आरो राजखान्थिनि दैदेनगिरिफोरजों गावखौ मोजां सोमोन्दो दङ होननानै थगायनानै अरुणाचल प्रदेशनिनो सासे राजेश गवाला मुंनि सुबुंनिफ्राय 34.33 कौटि रां कम्पानि बानायनायाव रां खाथायनायनि मुङाव जाख्ल'दोंमोन। रिपर्टनि बादिब्ला थांनाय गोलाव सम 2022 मायथाइनिफ्रायनो रांखौ लानानै थगायबोदोंमोन। अरुणाचल प्रदेश पुलिसआ बे दुथां ऋषिराज बरकतगिखौ हमनाय समाव गोबां अजद गोनां लेखा बिलाइफोर लोगोसे गंबा मबाइल फन, गंसे मार्सिडिज गारि, नोगोद 1.50 कौटि रांखौ बोखांनो हादों। बिखौ हमनो हानायजों लोगोसे पुलिसआ सोंनाय फिन्नाय खालामनो थाखाय 10 सानसिम गावसोरनि आवथायाव लानाय जादों। चिराङाव फिन आरोबाव सनालि मोख्रा फालांगि खालामग्रा गेंनि 2 सुबुंखौ हमनो हादों। सनालि मोख्रा फालांगि खालामनाय एम्बुलेन्सजों लोगोसे 2 सुबुंखौ हमनो हादों हाग्रा बिफाना। हमनो मोननाय 2 सुबुंखौ मजिर उद्दिन आरो गुबुन सासेखौ जहुरुल इस्लाम होननानै सिनायथिनो हादों। आथिखालाव आइजोफ्रा बास गारियावबो रैखाथि गैयि बादि जालांबाय। गसाइगावआव बासाव सासे कलेजनि फरायसुलि आरो आइजोखौ गाग्लोबनाय जाथाय। तुलसीबिलनिफ्राय फैबाय थानाय बास गारियाव गाखोनाय सासे सिनायनो हायै सेंग्राया सासे फरायसुलिखौ ब्लेडजों गाग्लोबदों। गाग्लोबजानाय फरायसुलिया होसिख्रावनायनि उनाव सेंग्राखौ बासनिफ्राय बोख्लायनानै जायगानि सुबुंफ्रा गाग्लोबनायखौ नुनो मोननाय जादों। जाथायखौ लानानै दसे सम दुंहाव थासारि सोमजिदों। खौरां मोननाय बादिब्ला धुबरी जिल्लानि सापरग्रामनिफ्राय गसाइगाव जानानै तामारहाटसिम थांनाय AA03BC4559 नम्बरनि आसिबल मुंनि बास गारियाव जादों बे जाथाया। मिथिनो मोननाय बादिब्ला बे गाग्लोबजानाय फरायसुलिया गसाइगाव BTech कलेजनि फरायसुलिमोन। चिरांनि सासे बर' सुबुङा गोमानानै दङ। मिथिहोनाय बादिब्ला चिरां सान्थिपुर सिमलागुरि गामिनि सन्जय नार्जारी बिथाङा नखरनि आंखालखौ सुफुंनो थाखाय गुबुन रायजो एबा अन्ध्र प्रदेशआव खामानि मावनो थांनानै गोमाहैनानै दङ। बिथांखौ जाहाथे मोनफिननो हायो बेनि थाखाय बेनि सावगारिखौ नखरनि सोद्रोमाफ्रा समाजारि बिजोंनि गेजेरजों फोसावनानै होदों। सोरबाफोर बिथांखौ नुयोब्ला 7306967599 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों। कार्बि आंलंआव फिन इभिक्सन खालामनांगौनि गोख्रों दाबि। कार्बि आंलंनि पिजिआर आरो सोरखारि हा दखल खालामनानै थानाय गुबुनारिफोरखौ इभिक्सन खालामनांगौनि थाखाय दाबि खालामदों। फैगौ जुलाइ दाननि गिबि सप्तानिफ्रायनो सोमावसारनायखौ जागायनो थाखाय थियारि जादों। बे गोख्रों सोमावसारफिनगोनखौ मिथिहोदों लाइमोन कार्बि दैदेनगिरि लितसुं रंफारा। जोंना सेवालि मेडामा दिनै एमएलए इलेक्सननि सिगां दिनै बिथांजोआ जोंनि जायगायाव बेबायदिनो गावनि सेंग्राफोरखौ फाथायहरनानै बेबायदिनो नायहोफैदों जोंनि गामिखौ अबस्थाफोरखौ मा रोखोम। दिनै बिथांमोनहा फैनाय लेखा दिनै जों गामिनि आरो एरियानि रायजो राजाफ्रा ओंखारनानै बिथांमोनजों सुख-दुख जों रायलायदों। रायलायनाय बेलायाव बिथांमोनहा फार्स्ट नायदों दिनै जोंहा नोंथांमोनहाबो नुखादों बेयावहाय भेन्सार स्कुल प्राइभेट स्कुल दङ। बे स्कुला जोंना बायला जिला आरो प्लास्टिकजों खोंनायनि बेबायदि अबस्था। ओमफ्राय बेयावनो जोंहा 30 जन बादि स्टुडेन्टफोर दङ आरो बेयावनो जोंहा जोंनि दरब्रै गामिनि गथ'फोरा बेयावनो फरायो। दा बे फरायनाय बेलायावहाय जोंहा ओरैबायदि खस्थ' माने समाव बार बारो अखा हायो प्लास्टिकआ जिला जिलि जायो। दा बे अखा दै बाराव खस्थ' लानानै फोरोंनो गोनां जायो आरो फरायनो गोनां जायो गथ'फ्रा। दा बेखौ नुनानै दिनै सारमोनहा दिनै जोंजों रायलायदों। रायलायनायनि गेजेरजों
बिथांमोनहा मेडामजों थांनानै रायलायहैदों। रायलायहैनायनि गेजेराव मेडामा दिनै जोंनि समस्याफोरखौ खोनानानै बिथांमोननि गेजेरजों मेडामा दिनै बेबायदि जोंनो अनसुंथाइ होबाय स्कुलनि नामाव। दा बे अनसुंथाइ होनायखौ जोङो जोबोद मोजां मोनदों। जोंनि रायजोनि आरो एरियानि रायजो राजाफ्रा मोजां मोनदों, मोजां मोननाय फोरमायदों। आरो बेबादिनो मोजां मोननायनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो सानबावदों, जों अराय सम बेबायदि मेडामजोंनो जों अराय सम जोङो थाफागोन, बिथांजों जों मदद होलांबाय थागोन होननानै जों सानो आरो।